खुगायावल' बुंबा जाया मानो होनब्ला एलपिआनो मेन फाउन्डेसन नंगौ नङा फाउन्डेसन स्टेजआनो जुदि फोरोंगिरि गैयाब्ला बेवहाय फरायसाफ्रा बोरै क्वालिटी एडुकेशन मोनफुंनो बा गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोनफुंनो हानो आसामाव माने टेटनि एड ओंखारदोंमोन ओमफ्राय बर' पस्टआ खालि मोन 40 पस्टल' ओंखारनायखौ नुनो मोन्दों खुंथायाव थानाय आरो जोंनि माहारियारि आफाद जेरैबायदि बर' थुनलाइ आफाद बा मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा बे बिथिंखौ नोजोर होनांगौ मानो होनबा बेवहाय लेंगुवेज वान होननाय दङ ना आगोलनि जा दानि जा खुंथायाव थाबोनायफ्रा माने क्वालिटी एडुकेशननि बागै गोबां खोथा बुङो ओमफ्राय बिथांमोना माने क्वालिटी एडुकेशननि बाथ्रा बुंना मा जानो खिन्थु दिनैसिमबो माने जोङो माने बिटिसिआव माने दासिमबो माने टेटनि माने रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ सिगांबोनो हायाखै बा होनो हायाखै मा जाहोनाव माने होनो हायाखै बेखौ माने आङो मिरु बंस'नि सासे बिबानगिरि जानानै आङो सोंथि सिखांनो बा सोंथि खालामनो सानदों दिनै सासे आं मिरु बंस'नि सासे मावथि बिबानगिरि जानानै आं मोननैसो बिथिंखौ लानानै प्रेस मिट होनो जागायजेनदोंनो बिथां मिडिया पार्सनफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो साबायखर जासिहरग्रोनाय थाबाय दा बाथ्राया जाहैबाय दाखालै थांनाय बावैसो 12 खालाराव आसामाव माने टेटनि एड ओंखारदोंमोन बेवहाय माने जोबोर दुखुनांथावना मानो होनब्ला बेवहाय बर' पस्टआ खालि मोन 40 पस्टल' ओंखारनायखौ नुनो मोन्दों मानो होनब्ला बेवहाय मोननैल' डिस्ट्रिक्टआव बिथांमोना एडखौ दिहुनदों धेमाजि आरो गवालपारायाव नोंथांमोना नै केमेरायाव नुनो मोनगोन एसटिपिआव अनलि 33 आरो पिडब्लिउडिआव टटेल मोन 7 बेखौ लानानै गासै मोन 40 होमबा साननानै नाय बर' बिजोंजों फरायनानै माबायदि मुलाम्फा मोननो हागोन बेफोरखौ जोंनि बिटिसि बा आसामाव जा खुंथायाव बिजेपिजों एलाइन जानानै थानाय सरकारफ्रा नोजोर होयोब्ला जों बांसिन गोजोननाय मोनगोननो मानो होनब्ला जोङो सासे मोजां फरायसा बा मोजां फोरोंगिरि थिसननांगौ जायोब्ला मानो होनब्ला जोङो क्वालिटी एडुकेशन बे क्वालिटी एडुकेशनखौ मोनफुंनांगौ जायोब्ला जोङो साफा माने मोजां फोरोंगिरि टेट क्वालिफाइड फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ होननानै जों बुंनो सानो मिरु बंस'आ आरो बे बिथिङाव आं खावलायबावनो सानदों जोङो आसामाव बर' बिजोङाव फरायनाय गोबां फरायसालिफ्रानो माने बेबायदि फोरोंगिरि गैयैनि थाखायनो माने थैलांनायखौ जोङो खोनाबोगासिनो दङ ओंखायनो जाहाथे खुंथायाव थाबोनाय बा दानि खुंथायाव थानाय सरकारा माने बेखौ नोजोर होयोबा जों मोजां मोनगोन बा आरो आं बेखौसो खावलायनो लुबैदों बे बिथिंखौ नोजोर होनानै बे बिथिंखौ माने बे बिथिंनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोनखौ जों मिजिं खालामो आरो बेखौ जोङो खावलायदोंनो आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा माने साननैसो सिगाङाव माने साननैनि उनाव टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो माने एपइन्टमेन्ट होसिगोन बेबायदि मोनसे बाथ्राखौ जोङो मिडियानि गेजेराव नुनो मोन्दोंमोन नाथाय आरो बिथाङा सिगाङावबो बुंबाय थादोंमोन सिटेटआ 427 पस्टखौ केस होनायनि थाखाय बिथाङा पस्टखौ माने रिलिज खालामना होनो हायाखै होननानै नाथाय नै जोंनाव मोनसे डाटा दङ गुवाहाटी हाइकर्टआ दाख्लै 9/2/2023 फेब्रुवारियाव माने मोनसे नटिस होदों माने बे केसा सिटेट केसा माने डिसमिस जाबाय बेयाव लिरनाय दङ Mr. K.M. Mohanto Land Council for the petitioner prays for withdrawal of this writ petition with liberty to file afresh. Mr. D. Soikia Land Advocate General Assam appears for the respondents. ओमफ्राय लास्टआव लिरदों writ petition is accordingly dismissed on withdrawal with liberty as prayed for. नोंथांमोना नै नुनो मोनगोन होमब्ला बिथाङा बे डिसमिस जानायनि उनाव माबायदि राहा लागोन बेखौ समाजो खोन्थागोन आरो लोगोसे आं बुंबावनो सानदों जोंना मोनसे आरो बे आसाम टेटआवनो मोनसे बिराद गेदेर प्रब्लेम जायो जों बेखौ मिरु बंस'नि बिबानगिरिफोरा बे बिथिंखौ नोजोर होगासिनो दङ मानो होनब्ला जोंनि गोरिब न'खरनि सुबुंफोरा बर' बिजोंजों फरायो नंगौ नाथाय बेवहाय माखासे माने इंराजि बिजों बा हिन्दी बिजोङाव फरायनायफ्रा माने बिसोरनि मार्कआ माने जोंनि बर' बिजोङाव
फरायनायफोरा माने पात्ता मोना माने थुलुना खालामजाया आरो बा बे बिथिङाव बेखौ जोंनि खुंथायाव थानाय आरो जोंनि माहारियारि आफाद जेरैबायदि बर' थुनलाइ आफाद बा मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा बे बिथिंखौ नोजोर होनांगौ मानो होनबा बेवहाय लेंगुवेज वान होननाय दङ ना दा एसामिस मिडियामाव फरायनानैबो बा इंराजि मिडियामाव फरायनानैबो लेंगुवेज वानखौ जुदि सासे टेट माने केन्डिडेटआ पास खालामनानै जुदि बिथांनि मार्कआ 80-90% दङबा बिथाङा बे लेंगुवेज वानाव माने गावनि पास जानायखिनि मार्कखौ मोनोब्लाबो माने बिथांनि पार्सेन्टआ बुरजा जानानै बे माने बे बिथिङाव माने जों माने पियर माने बर' मिडियामाव फरायनाय केन्डिडेटफ्रा माने बन्सित जानो गोनां जायो आरो बेयावनो आं आरो खावलायबावनो सानदों जाहाथे इयुनाव बेबादि माने माबाफोरा जाया बेबादि माने बर' बिजोंजों फरायनाय सुबुंफ्रा माने बन्सित जाया आं बेखौसो खावलायनो सानदों बा आं बेखौसो दाबि खालामगोन माने जाहाथे उनफोराव बेबादि जाया आरो ओमफ्राय आं खावलायबावनो सानदों जोंनि माने खुंथायाव थानाय जेसेबांखि माने आगोलनि जा दानि जा खुंथायाव थाबोनायफ्रा माने क्वालिटि इडुकेसननि बागै गोबां खोथा बुङो ओमफ्राय बिथांमोना माने क्वालिटि इडुकेसननि बाथ्रा बुंना मा जानो खिन्थु दिनैसिमबो माने जोङो माने BTC आव माने दासिमबो माने टेटनि माने रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ सिगांबोनो हायाखै बा होनो हायाखै मा जाहोनाव माने होनो हायाखै बेखौ माने आङो मिरु बंस'नि सासे बिबानगिरि जानानै आङो सोंथि सिखांनो बा सोंथि खालामनो सानदों मानो होनब्ला बिथांमोना क्वालिटि इडुकेसननि बागै गोबां खामानि मावबावनांगौ दं खुगायावल' बुंबा जाया मानो होनब्ला LPआनो मेन फाउन्डेसन नंगौ नङा फाउन्डेसन स्टेजआनो जुदि फोरोंगिरि गैयाब्ला बेवहाय फरायसाफ्रा बोरै क्वालिटि इडुकेसन मोनफुंनो बा गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोनफुंनो हानो बे जोंनि खुंथायाव थानाय सोरखारनि सायाव आङो सोंनो सानो ओमफ्राय दायो माने आसामाव जेरैबायदि माने 5320 पोस्ट ओंखारदों बे बिथिंखौ माने जुदि जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा नोजोर होनानै बेखौ माने जाबादि 40 पोस्ट ओंखारदों बे पोस्टखौ माने एसे आसाम सोरखारनि गिबि मन्थ्रि बा सोलोंथाइ मन्थ्रिफोरजों सावरायनानै बे माबाखौ माने एसे बुरजा खालामफिननो हायो नामा बेखौबो आङो नोजोर बोनो थाखाय आं जोंनि खुंथायाव थानाय बिबानगिरिफोरखौ आं खावलायनो सानदों आरो लगते मैं एटा कथा माने आरो बेनि उनाव जोङो 19 मे खालारखौ माने बर' बिजों सान हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादानो जा जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद बा जोंनि आसामाव रायजो जानाय सुबुंफोरा माने बर' बिजों सान हिसाबै फालिबोदों खिन्थु बे बिथिङाव जोङो बर' मिडियामनि माने बर' मिडियामाव फरायनाय फरायसाफ्रा बन्सित जानो गोनां जायोबा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय माने जानगाराव थानो गोनां जायोबा बोरै जानो बेखौबो नोजोर होनो थाखाय जोंनि खुंथायाव थानाय जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो थुनलाइ आफाद स्पेसियेलि आं थुनलाइ आफादखौ खावलायनो सानदों मानो होनब्ला बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायावसो माने बे बर' बिजोङा थांनानै दङ ओंखायनो थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा बे बिथिंखौ नोजोर होनांगोन आरो लोगोसे आं खावलायबावनो सानदों जे दा नै आसामाव गासै 9 मेडिकेल कलेज मोनफुंनो हाबाय जोङो क'क्राझार BTC नि उथुमै जायगायाव जोङो बे बिथिंखौ नोजोर होनांगोन जे 6 शिड्युल जाय जोंनि 6 शिड्युल एरियायाव माने जोंनि जा रिजार्भेसन केटेगरि दङ बेखौबो नोजोर लाखिनानै जोंनि साख्रि बाख्रिनि बिथिङाव 3rd ग्रेड 4th ग्रेड हमनानै ला साप'ज डक्टर बायदिसिना मेडिकेल स्टाफ बेफोराव माने जोंनि खुंथायाव थानाय सोरखारा नोजोर लाखियो आं सासे मिरु बंस'नि बिबानगिरि जानानै बे बिथिंखौबो माने खुंथायाव थानाय सोरखारा माने नोजोर होनांगौ होननानै आं खावलायनो सानदों एसेनोसै गोजोन्थों।